हेलो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै दंफैयो क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय अब्ला क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटिसिम आङो लाइन बासजों फैनाय जादोंमोन जेरावहाय बाबाया आंखौ बास स्टेन्डसिमहाय दोनहैदोंमोन आरो ओमफ्राय लोगोआव ओंखामबो लाफादोंमोन आङो सफैबाय लोगोफोर आं ओंखाम लाबोखादों दाना बेखौ फोसाबनांगौआ दा फैसा कालेक्सन खालामनो फैदों डिपार्टमेन्ट अफ केमिस्ट्रि दायो बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय एडमिसन जादोंमोन जेराव पिजि फार्स्ट सेमनि बेवहाय बिबान गोलैदोंमोन आरो माने फैसा कालेक्सन खालामनाय स्टुडेन्ट एक्टिभिटि महरै जेरावहाय इउनिट एबसुआ फ्रेसार्स होनाय जायो अबावबा पार्टिसिपेट खालामनो लांनाय जायो बिदिनो बड' लिटारेरि ससाइटियाबो कलेज थांनानै पार्टिसिपेट खालामहैयो बिदिनो स्टुडेन्ट एक्टिभिटिनि थाखाय कालेक्ट खालामनाय जादोंमोन आरो जोङो दा फैसा कालेक्सन खालामगासिनो दङ बिथाङा आंनि केमिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बल'गनि केमिस्ट्रि डिपार्टमेंट से है शुभम एंड मनोज विश्वास केमिस्ट्री डिपार्टमेंट से है वो लोग भी और ये लोग एसएमएस डिपार्टमेंट से है जो कलेक्शन में बिजी है अभी इधर नहीं एक्स्ट्रा करके लिखो कलेक्शन दायो आङो इउनिभारसिटिनि खामानिखौ फोजोबनानै थिनालियावहाय मैगं लायदोंमोन एसे ओमफ्राय आंनि मोखाङा एकदमबारे नायजायै एकदमबारे अरमायसो गारदों आरोना माने एसे फुंनायनिबो ओमफ्राय प्लास बुनायनिबो जाहैबाय आरो बेयो मुलि जानानै बुनाय बे साइड इफेक्ट बियो आरो सिथराथ' खानोनो रोंखाया साननै मोजां जायो साननै आरो गोदान रज'यो बेबायदिनो दंगासिनो आरोना साननै मोजां साननै गाज्रि हालोदखौ लानानै मैगं थाइगं लाबोबाय लोगोफोर दा नै आङो जिंखा ओंख्रि संगासिनो दङ इन्डाक्सनाव बिराद टाइम लायो आङो बिराद बायो थाबखौनो मोननो नागिरा आरो दोस्तों मैं अभी बहुत थक चुकी हूँ मैं अभी कोकराझार पे आई हूँ मतलब अभी हॉस्टल रहने वाली हूँ एमएससी थर्ड सेम का क्लास होने वाला है न्यू क्लास होने वाला है और हमारा हॉस्टल भी शिफ्ट हुआ है हॉस्टल रूम चेंज हुआ है तो अभी ये मेरा नया रूम है उसको मैंने सुबह साफ़ कर लिया सब अभी और रूम से यहाँ पर शिफ्टिंग होने वाला है थोड़ा सामान लेकर आया अभी बहुत सारा काम है तो आप लोग से मैं यही शेयर करना चाहती हूँ इसलिए मैंने ब्लॉग बना लिया अभी मेरा हाल बहुत थकान है आप लोग से मैं उसको ही आप लोग देखते रहना ये सामान मैंने यहाँ पर लेकर आया मैं यहाँ पर रहूँगी और यहाँ पर एक जूनियर रहेगा और ये सब मैंने साफ़ करके यहाँ पर रख दिया और हमारा यहाँ पर गोदरेज भी है ये भी मैंने साफ़ कर लिया पानी नहीं है अभी उसको फिर से सिजल से रखना है और सामान बाकी है फोर नै गासिखौबो लाबोजोब्बाय बेफोरखौ दाना बोस्रांजोबनांगौ आरोना सिजल खालामजोबनांगौ बे गद्रेजावहाय सोजोबनांगौ बेफोरखौहाय दा बेफोर साफाजोब आरो आं दा दुगैनानै बेवहाय उन्दुग्रोनोसैसो बेनि उनावहाय लासै रुममेटआथ' फैथ'नाय नङा नालाय ओमफ्राय लासै खालामबाय थाग्रोनोसै अभार मेंबाथाय माबा जायो नालाय दा मेंखाबायानो एफा बुरजाखौहाय फोसाबनांगौआ बाब्रे बाब लोगोफोर आङो हस्टेलावहाय निउ रुमावहाय शिफ्ट जाबाय माने जोंना हस्टेलानो बिदि रुल्स खालामखादों माने हस्टेल रुम चेन्ज खालामनाय आरो दा आङो गोदान रुममेट मोनसिगोन सिगांनि रुममेटआ आंना जोङो सेम सेमिस्टारनिमोन बियो अरुणाचलनिसोमोन ओमफ्रायो दा जोङो चेन्ज जाबाय दा आङो गोदान रुममेट मोनसिगोन बियो जुनियर जागोन लोगोफोर बे जाबाय आंनि निउ रुम टेबोल विन्ड' नैबेनो आंना ओमफ्राय नैयावहाय नैबे रुममेटनि जाहैबाय ओमफ्राय आङो रुममेटआ माने दानो फैथ'नाय नङा नालाय बियो
बिसिना माला खुलिगोनथाय आंबो मिथिनाय जायाखै ओमफ्राय आंनि बुस्थुफोरखौ जाग्रा लोंग्राफोरखौ बेयावहाय आङो दोनथ'नाय जादों आंनि बुस्थुफोरखौबाबो एसे दोनथ'नाय जादों नै जाग्रा लोंग्राफोरा आंना थाइजौ आपेल नै आलु नैबेखौ आखाइ उनावसो लाबोदों दे आङो जाया नारें जोगोनार दं जिंखा ओमफ्राय दावदैया गुब्रुबाय सोरनोबा हरनांसिगोन आंथ' दावदै गोमोखौ मोनजाया नालाय गुफुरखौल'सो मोनजायो ओमफ्रायो नै गद्रेजखौबो बेबायदि साजायबाय जायगायानो माने बेगा ओरैनो थाजोब्बाय बियो ओमफ्रायो नै बेबायदिनो दोनथ'नाय जाबाय लेखाफोर ओमफ्राय बेयावहाय आंनि जाग्रा लोंग्रा दङ बिदिनो बादाम बादिम हालदै हुलदै बेबायदि आरो नै माइरं दालि बेफोर दंजोबो बे जाहैबाय रुमखौहाय आङो मोजांखौनो मोनदों माबायदि मोनगोन सानबाय थादोंमोन माने जोंना लटारिसो जादोंमोन नालाय मानो हराखै बेलाय जाबाय थादों जाबाय दानि आङो बेयावहाय जोंना बेयावबो माबा दंखायो माने गावबागाव सुइस बर्ड चार्जनि थाखाय बे दंखायो ओमफ्राय बेनाबो बिथिंजाय दङ बेयावहाय फांखानिल' आरो ओमफ्राय बेफोरावहाय बैयावहाय इन्डाक्सन जेबो हिटार सिटार जेबो इउस खालामजाया रुमा हले फिसासो नै नोंथांमोना नायनो हागोन नैबेनिफ्राय बे दर जाहैबाय ओमफ्राय बे आरो रुमा फिसा ओमफ्राय नै आंनि खाथियावनो बाहेरावहाय बेवहाय माबा दङ बेयावसो खालामनांगौ आरो बेवहाय आङो दा फुंनि थाखाय दै फुदुंनोसै जोंना हस्टेला ओमफ्राय ओरैजाय गोजौथिंबो बिल्डिं दङ माने गोजौथिं दंबावो 3 ना 4 थालाथाय ओरैजाय दा दिन्थिलांगोन दं ओरैनो जिरायग्रा बेफोरो जिरायग्रा गेस्ट रुम एन्ड स्टाडि रुम नै स्टाडि रुमा दा रावबो गैथ'वा एसे आलाय सिलायसो जानानै दङ माने गोदान फैजोबनायसो नालाय ओमफ्राय स्टाडि रुमाव बेफोरबायदि साजायनाय दङ जोंना ओमफ्राय नै जाहैबाय गेस्ट रुम सोरबा गेस्ट थाफैनोबा आरो बेवहाय बेबायदि साफा खालामनाय जायाखै ओमफ्राय बेथिंबो गोजौआव थांजायो नैबे नटिस बर्ड जाहैबाय ओमफ्राय बेयो फट' फ्रेम गोजा आरो ओमफ्राय नैबेयो जोंनि बेट्सनिमोन जों फ्रेसार्स जानाय समाव आरो नैबे आङो बेयो ससेल' नुजादों जोंनि बेट्सनि फ्रेसार्समोन बेयो खानाय खनै खालायलायनाय प्रिपेक्स अफ बेट्स 2023 and 24 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेवहाय आयनाबो दंखायो नै आयना दा लोगोफोर आङो फुंनि फिथाइ जानाय हिसाबै आङो नैबेखिनिखौ जानो नागिरबाय नासपति दं आपेल दं एन्ड थाइजौ बेखौ जानोसै बिनि उनावहाय मुलि लोंनो थाखाय दिनै ओंखाम जाला फुङावहाय मुलि जानो थाखाय अट्सखौहाय एसे जानोसै ओमफ्राय मुलिखौ जानोसै ओमफ्राय ओंखामखौ सानसुआवसो जानोसै आरो फुङाव जाथ'ला आंना अट्स संनायाबो दै लाव जाबाय माने दैया बारा जादों आरोना जासाननोसै थेवबो आं दा नै सानसुनि थाखाय ओंखाम संगासिनो दङ मोनसिगोन गोदौगासिनो ओरैजाय नै दै फुदुंनाया सुइसखौनो होनो बावदों आंनि जुनियर रुममेटआबो सफैबाय नै बेहाबो स्रांखांबाय बिथांनि बेड बियो दाना जों सानैजों थानो हासिगोन बिथां रुममेटखौ आङो मालाबा ब्लगाव खोन्थागोन आं दा मोनानि थाखाय जोगोनार ओंख्रि संगासिनो दङ जोगोनार ओंख्रि बियो गुफुर नुदों दे नङाबा इयो गोज्जासोमोन माने मबाइलाव गुफुर नुदों नङाबा गोज्जायैसो इयो बायथिंबो ओंखाम संगासिनो दङ ओमफ्राय नैबेनो आंनि रुम बेनो संग्रा
बिराद मोजां जाबाय आरोना गोदौगासिनो आंनि ओंखामा ओंख्रियाबो गोदौगासिनो दङ हि हि हि